Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel Women and Child Development अंडाराव मोनसे गोदान Contractual साख्रि प्रजेक्टनि अंडाराव फैदों जेराव नोंथांमोननि वेकेन्सिया 225 दङ सुपारभाइजार दङ केस वर्कार्स दङ बेनिफ्राय काउन्सिलर दङ स गोबां रोखोमनि पोस्टार दङ दा बिनि अनलाइनआ जागासिनो दङ गोबां खम टाइम होदों आरो बिनि लास्ट डेटआ दिनैनो 25 सेप्टेम्बर मानोना आंनियाव फैयाखैमोन अफिशियेल नटिफिकेशना दायो मोननायलाय सानदों दे नोंथांमोननि इमारजेन्सि लाबोबाय स नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय दिनैनो खालाम जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना भिडिअ नायबाय था आरो लोगोसे एलिजिबल जायोबा नोंथांमोना दानो अनलाइन खालामना ला लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो अफिशियेल साइटआव नोंथांमोना मोनदों वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट कन्ट्रल रुम गुवाहाटी स बेनिफ्राय फैदों भेकेन्सिया स बेनिफ्राय फैदों भेकेन्सिया बिनि लास्ट डेटआनो खम टाइम होखादों बेखायनो दिनैनो लास्ट डेट 20निफ्राय जादों लिंकआ एक्टिभमोन दा लोगोफोर बेयाव जों नायगोन डिटेल्सखौहाय सोर एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था दा पस्टआ ओरैबायदि दङ नै स नोंथांमोना बेयाव मोनदों आरो माखासे डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे कन्ट्रल रुम गुवाहाटीयावबो पोस्टिं जागोन दा फार्स्टआव दङ हेल्पलाइनावहाय नोंथांमोना 1 मोनदों पस्टआ एन्ड बेनिफ्राय कल अपारेटराव 14 दङ बेनिफ्राय आईटी सुपारभाइजाराव दङ सासे बेनिफ्राय माल्टिपार्पस स्टाफआव दङ 3 दङ स बेनि अफिशियेल नटिफिकेशन नायनोबा बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन अब्लानो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन आरो एप्लाइ खालामबा क्लिक हियर नोंथांमोना बेयाव थुनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन दा जोङो फार्स्टआव अफिशियेल नटिफिकेशन नायनोसै बे पस्टआ एसे खम नाथाय सेकेन्ड पस्टआ बुरजा दङ दा लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना डाइरेक्ट चेक खालामनो हागोन बेयावनो स नोंथांमोना लास्ट डेटखौ मोनखाबाय 20निफ्रायसो एक्टिभ जादों दा बे अफिशियेल नटिसआ फैयाखैमोन बे जाबाय मोनसे मिशननि आन्डाराव मिशन बस्तालिया स्किमनि नोंथांमोना बिनि आन्डारावहाय स नोंथांमोना बे साख्रिखौ मावनो हागोन दा बे पस्टआ नोंथांमोना कल अपारेटरावहाय दङ 14 भेकेन्सि नोंथांमोना एसएमएस रोंनाय जानांगोन लोगोसे हिन्दी आरो इंलिश रोंनाय जानांगोन बेनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन अब्लानो हागोन अके एन्ड बेनिफ्राय पस्टआ बेयाव एसे खम दङ माल्टिपार्पसाव नोंथांमोना 10 पास खालामनांगोन बेनिफ्राय माखासे एक्सपिरियेन्स नोंथांमोना थानाय जानांगौ आरो अफिस सेटआप रोंनाय जानांगोन होमबानो जागोन एन्ड सिकिउरिटियाव नोंथांमोनाहाय एक्सपिरियेन्स बेहाय 2 इयार्स बिनाय दङ अब्ला नोंथांमोना हागोन बेनो जाबाय नोंथांमोना एनि पार्सन हेभिं एटलिस्ट 2 इयार्स एक्सपिरियेन्स दंबानो नोंथांमोना बेयाव हागोन आरो जायखिजाया 10 पास खालामनानै एन्ड नेक्स्ट भेकेन्सि जों नायगोन नेक्स्टआव बारा दङ भेकेन्सिया अफिशियेल साइटआ बेनो एन्ड बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै नेक्स्ट लेभेलाव स बेयाव सेकेन्ड पस्टआव बांसिन दङ पस्टआ गासै 225 दङ स नोंथांमोना बेयावनो मेक्सिमाम पस्टखौ मोनगोन अके एन्ड बेखायनो जों अफिशियेल नटिफिकेशन बेयाव जोङो भिउ खालामसै एन्ड डिटेल्सखौ नोंथांमोना एबार मोनजोबसिगोन आरो बेयाव होनो हानाय डिस्ट्रिक्टस दङ बेवहाय नोंथांमोना पोस्टिं जागोन आरो नाथाय जायफ्रा गैया स नोंथांमोनाबो बे होनायावनो एप्लाइखौ खालामनांगोन खाथि खालाना स नोंथांमोना अल आसाम स्टुडेन्टस बेवहाय इलिजिबल जायो आरो बे प्रजेक्टआ जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि प्रजेक्ट स नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल हिसाबै मावनो हागोन नाथाय बेवहाय बैसोबो होआखै आरो सेलारिखौबो होनाय जायाखै नाथाय बे सेलारि आप टु 35,000 नि बारा जायो अके 45 50 गाहाम जायो गिदिर गिदिर पस्टआव दा प्रजेक्ट कर्डिनेटराव भेकेन्सिया 27 दङ आरो बेयाव नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट खालामनांगोन ससियेल वर्कआव ससियलजियाव बा चाइल्ड डेभेलपमेन्ट बे सेक्टरनिफ्राय दा काउन्सिलर पस्टआव 27 भेकेन्सि नोंथांमोना ग्रेजुवेट खालामनांगोन ससियेल वर्कनिफ्राय एबा ससियलजि एबा साइक'लजिनिफ्राय बा नोंथांमोना पाब्लिक हेल्थनिफ्राय नोंथांमोना खालामनांगोन आरो बेनिफ्राय 1 इयार नोंथांमोना एटलिस्ट वर्किं एक्सपिरियेन्स नोंथांमोना थाथारनांगोन स अब्लासो बे पस्टआव हागोन सोरबाफोर जुदि एनजिअ मावनाय दंब्लाबो नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन एन्ड बेनिफ्राय जोंहा सुपारभाइजाराव नायोबा 81 पस्टार दङ नोंथांमोना जायखिजाया डिग्री पास जानो हागोन बेवहाय स एनि डिग्री पास जानो हागोन नोंथांमोना नाथाय माखासे बेयाव प्रिफारेन्स होनाय दङ जायफ्रानोखि बिए खालामनाय ससियेल वर्कआव बा नोंथांमोना एमएसडब्लिउ खालामनाय ससियेल साइन्सआव बा इनफरमेशन टेक्न'लजि बा कमिउनिटि ससियेल डेभेलपमेन्ट नोंथांमोना बेनिफ्राय खालामनाय दङबा बांसिन चान्स मोनगोन नाथाय नोंथांमोनाहाय एनि डिग्री पासआबो बेयाव इलिजिबल जागोन जेब्ला अनलाइन एप्लाइ लिंकआव थाङो अब्ला मोनसे आदार्स अपसन मोनखायो आदार्सआव नोंथांमोना डिग्री पास जाबानो जाबाय जुदि डिप्ल'मा गैयाबा एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना केस वर्कार्स बे जाबाय 81 पस्ट दङ केस वर्कार्सआवहाय स नोंथांमोना बेवहाय एचएस पास खालामनांगोन जेबो पार्सेन्ट नाङा एनि स्ट्रिम एचएस पास जाबानो जागोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय जायनोखि एक्सपिरियेन्स दंखायोमोन अब्ला बेयावबो बांसिन चान्सखौ होनना बुंदों जायखिजाया एचएस पास जानो बेयाव हागोन नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैया एचएस पास जाबानो बे पस्टआव नोंथांमोना 81 पस्टआव हागोन स बेनिफ्राय बे नोंथांमोननि पोस्टिंआ जागोन नैबे लास्टनि पस्टआ बेनो जाबाय रेलवे स्टेशनाव नोंथांमोना जागोन दा बेहाय सुपारभाइजाराव नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन बेनो जाबाय ससियेल वर्कनिफ्राय बा कम्पिउटार साइन्सनिफ्राय बा इनफरमेशन टेक्न'लजिनिफ्राय बा कमिउनिटि ससियलजिनिफ्राय खालामनाय जानांगौ आरो एन्ड बेनिफ्राय केस वर्कार्सआथ' बेनो एचएस पास खालामनांगोन नोंथांमोना इलिजिबल जागोन स बिनि लिंकआ बिनि डिसक्रिप्शनाव दङ लिंकआ अनलाइन डाइरेक्ट खालाम नोंथांमोना स अनलाइन खालामनायाव डकुमेन्टसल' आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि फट' सिगनेचार नोंथांमोना नांगोन दा बैसोआ बेयाव होनाय गैया नाथाय 18 इयार्सनिफ्रायनो हागोन नोंथांमोना 18 इयार्सनिफ्राय 40 नि गेजेराव जायफ्रा दङ नोंथांमोना हागोन आरो जुदि एप्लाइ खालामबा क्लिक हियार टु एप्लाइआव थांबानो नोंथांमोना हागोन स दानिया अनलाइन खालामबा क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारगोन दा फार्स्टआव नोंनि नामखौ होनांगोन जेरै सार्टिफिकेट दङ बेयाव होदो एन्ड बेनिफ्राय मबाइल नाम्बार एक्टिभखौ होदो बेनिफ्राय केपचा दङ स केपचाखौ बेयाव होनानै नोंथांमोना प्रसिड टु एप्लाइआव लांनाय लोगो लोगो ओटिपि फैगोन एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना एप्लाइ प्रसेसआव थांनो हागोन
तो जेब्ला एप्लाइ प्रसेस थांगोन अब्ला फार्स्टआव बेबायदि ओंखारगोन स' नोंथांमोना फर्स्ट केटेगरि देन फर्स्ट केटेगरिया जाहैबाय जोंहा चाइल्ड डेभेलपमेन्टखा स' नोंथांमोना जायखिजाया बबे पस्टआव खालामनो सानदों स' नोंथांमोना खालामबानो जाबाय एन्ड पस्ट एप्लाइड थ' नोंथांमोना बबे पस्टआव एप्लाइ खालामगोन सुपारभाइजार बा सुपारभाइजार दा फार्स्टनि अपसनाव नोंथांमोना सेकेन्ड अपसनाव बे दङ नै स' नोंथांमोना सेल्फ हेल्पलाइन डिस्ट्रिक्ट लेभेलाव होबानो जाबाय एन्ड पस्टखौ बबे पस्टआव एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना नै काउन्सिलर दङ सुपारभाइजार दङ केस वर्कार्स दङ दा हमना ला एग्जाम्पल आङो बेवहाय सुपारभाइजाराव बेयाव होबाय क्लिक खालामबाय स' बिनिफ्राय नोंथांमोननि लकेसन बबेयाव साख्रि मावनो सानदों बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय नै गोबां रोखोमनि दङ डिस्ट्रिक्ट दङ स' नोंथांमोना जायखिजाया सेलेक्ट खालामदो होनायावहाय एन्ड बेनिफ्राय क्वालिफिकेसनावहाय ओरैबायदि जे हमना ला जायनोखि नोंथांमोना डिप्ल'मा गोनां MSW गोनां बा कम्पिउटार साइन्स गोनां थ' नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालाम जुदि गैयाब्ला एनि डिग्रि पास बा नोंथांमोना मा खालामनांगोन जायखिजाया आदार्सआव बानो जाबाय स' नोंथांमोना सबसे गाहायाव मोनगोन आदार्सआवहाय बेयाव सेलेक्ट खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांनि फरायनायखौ बानो जाबाय डिग्रि पास एबा ग्रेजुवेट होनानै अब्लानो नोंथांमोना एक्सेप्टेबल जागोन स' बेबायदि होबाय एन्ड बेनिफ्राय आदार्सआवहाय जोङो ग्रेजुवेट होबाय स' बेनिफ्राय पार्सेन्टखौ होदो बेनिफ्राय डिप्ल'मा दंना गैया कम्पिउटाराव नोंथांमोना दङबा येस होदो एन्ड बेनिफ्राय मा लादोंमोन स' नोंथांमोना बेवहाय टाइप खालामना होदो स' बेनिफ्राय नोंनि डिटेल्सखौ होदो नोंनि फादार्स नाम बेनिफ्राय नोंनि बार्थडे बेनिफ्राय कास्टखौ होदो जेन्डारखौ होदो बेनिफ्राय मेल आइडि थाखाबाय आधार नाम्बारखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नायै येस नो होबानो जाबाय जुदि डिपार्टमेन्टआव मावखादोंबा येस जुदि मावाखैबा नोंथांमोना नो होबानो जाबाय बेनिफ्राय पार्मानेन्ट रेसिडेन्टआ येसआनो जागोन स' नोंथांमोना आसामनिखा बेखौ होबाय थानांला एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना बेखौ मोजाङै फिल खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय डकुमेन्टस आपल'डआव नोंथांमोना थांनांगोन अके एन्ड बेनिफ्राय जुदि वर्किं एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना बेयाव होबानो जाबाय नै स' वर्क एक्सपिरियेन्सआवहाय जुदि नोंथांमोना मावनाय दङब्ला स' बबे डिपार्टमेन्टआव मावदोंमोन एन्ड बबे पस्टआव मावदोंमोन माब्लानिफ्राय मावदोंमोन बेखौ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनो हागोन एन्ड बेनिफ्राय प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट एड्रेसखौ नोंथांमोना जेरै होयो सिगांनि बायदि थिग बेबायदि होनानै स' नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव डकुमेन्टस आपल'ड खालामनायावनो नोंथांमोना हागोन स' दानिया जोंहा बेवहाय डिक्लेरेसनाव होनानै सेभ एस द्राफ्टआव होदो आरो द्राफ्टआव होनाय लोगो लोगो नेक्स्ट लेभेलाव बेबायदि फैगोन अके थुना होदो स' अके थुनाय लोगो लोगो रिडाइरेक्ट जाबाय एप्लिकेसन नाम्बार ओंखारबाय 345 जन एप्लाइ खालामबाय जानांगौ एन्ड बेनिफ्राय फर्स्ट केटेगरिया ओंखारबाय मा पस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामगोन बेवहाय ओंखारबाय जेरै सुपारभाइजार बे ओंखारबाय एन्ड बेनिफ्राय नोंनि डिटेल्सआ ओंखारजोब्बाय अके एन्ड बेनिफ्राय नोंनि माखासे डिटेल्स ओंखारजोबनानै नोंथांमोना जास्ट बेवहाय नै डकुमेन्टस आपल'ड खालामनांगोन नोंनि फट' खालामनांगोन 20निफ्राय 100 केबिसिम आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय सिगनेचाराबो HSLC एडमिट नङाबा बार्थ सार्टिफिकेट होबानो जाबाय कास्ट सार्टिफिकेट होदो एड्रेस प्रुफआव आधार कार्ड भटार कार्डआनो जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फार्स्ट सार्टिफिकेट बेखौ होदो अके बेनिफ्राय नोंथांमोना साबमिट खालामदो फाइनाल साबमिट खालामदो अब्लानो नोंथांमोना बेहाय साक्सेस जाबाय एप्लाइआ दा बेनो लोगोफोर बेनो अनलाइन एप्लाइ डेटआ गोबां खम टाइम होदों बेखायनो अफिसियेल नटिफिकेसन मोनाखैमोन आंबो स' बेखायनो एसे लेट जाबाय आरो लोगोसे नेक्स्ट लेभेलाव जेब्ला एप्लाइ फैयो अब्ला नोंथांमोना A to Z लाना फैगोन आरो लोगोसे एडिआरि आसाम पुलिस फैगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय आनएमप्लयमेन्ट लनखौहाय जायफ्रानोखि स्टुडेन्ट एबा नोंथांमोना जब नागिरगासिनो दङ स' नोंथांमोना बेखौ दाला मानोना लायोबा फिउचाराव प्रब्लेम थानो हागौ स' बेनोमोन दिनैनि नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ प्रसेस बेनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन दा भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा गोदान चेनेलाव नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन